गिबि गिबि खुलुमबाय फुंनि हाबाफारि बायदियै दहाय 10 बाजियाव जोङो 2 नं दतमा समस्तिनि गाहाय मावख'खौ सेरफांगुरिनि सिनियर सिटिजेननि न'ब्लाङाव जोङो मानगोनां रबिराम नार्जारिनि आखाइजों खुलिनानै लाखांबाय। दा जोङो साब कमिटि ब्लक वाइसआव बानायनांगौ जोङो डिसिसन जानायलाय जोङो दतमा समस्ति बिटिसि समस्तिनि दतमा बिटिसि समस्तिनि साब कमिटि अफिस हिसाबै जोङो दा एसे सिगां जोङो अपेनिं खालामनानै लानो हाखांबाय। दा खुब गोजोननाय मोनदों रायजो राजानि जे हहारि रायजो राजानि जे आशीर्बाद रायजो राजानि जे हेफाजाब होनो होननानै लैहोर लैहोर ओंखारबोनाय बेखौ नुनानै गोसोआव खुब गोजोननाय मोनदों रंजाखांनाय मोनदों। फैगौ 9 तारिख एप्रिलनि जे जानो गोनां जे आसाम एसेम्बलिनि जे इलेक्सन बे इलेक्सनाव दतमा समस्तिनिफ्राय बा 2 नं दतमा समस्तिनिफ्राय रबिराम नार्जारि सारा 100आव 100% बे देरहागोन बेखौ रावबो बादा होनो हाया बा होबथानो हानाय रावहाबो गोहो गैया। नोंथांमोना नाय थांनाय बिटिसिनि 2025नि जे बिटिसिनि इलेक्सन बे इलेक्सनाव बिटिसि समस्ति हिसाबै दतमा बिटिसि समस्ति हिसाबै बेवहाय आंखौ बे ओनसोलनि रायजो राजाया बिजाथि हिसाबै बा केन्डिडेट हिसाबै देरहासार खालामनानै एमसिएलए खालामखांबाय। थिग बेबायदिनो बनरगाव बिटिसि समस्ति हिसाबै बनरगावनिफ्राय मानगोनां जुबराज बसुमतारिया एमसिएलए हिसाबै रायजोफ्रा दैथायहरखांबाय। आरो बिनि बादैबो सराइबिल समस्ति हिसाबै सराइबिल समस्ति हिसाबैबो जोंनि एमसिएलए बिपिएफनिनो एमसिएलए देरहानानै दंबाय थायो। आरो स्पेसियेलि कुसुगाव समस्ति हिसाबै गावनो निजे रबिराम नार्जारि सारानो बिनिफ्राय देरहासार जानानै दा बिटिसिनि इडुकेसननि इएम जानानै बिथाङा बिटिसिखौ सामलायगासिनो दङ। आरो जमदुवार हिसाबैबो उइलियाम नार्जारिया बिथाङा देरहाखानाय। दा टटेलि जोंनाव 27टा जे प्राइमारि दङ बे प्राइमारियाव जोङो देरहाखानानै दंखायो होननानै जोङो दान्थि बा गोरायै जों बुंनो हायो। जोंनाव 10टा प्राइमारि दङ, कुसुगावआव 10टा प्राइमारि दं, बनरगावआव 3ल' प्राइमारि आरो श्रीरामपुराव सराइबिलाव 3 आरो जमदुवाराव 1 बेहाय 27टायावबो जोङो रायजो राजानि मदद मोननानै जों देरहानानै थाखानाय। एबारबो बिनि बुस्थु खम जाया, बे रायजो राजाफ्रा भट होयोबानो जों देरहाखायो। आरो बिनि बादैबो दा हाजार हाजार लोब लोब मानसिफ्रा इउपिपिएल खालामग्रा, सोरबा कंग्रेस खालामग्रा, सोरबा बिजेपि खालामग्रा मानसिफ्रा गावसोरनो जोंनि बिपिएफ राजनितिक दोलोनि जे निति जे आदर्श बेखौ मोजां मोननानै बिथांमोना लोब लोब फैनानै जोंनि बिजाथिखौ देरहासार खालामनो बिथांमोना जगदान जानायखौ जों नुबाय थादों। जों बाख्नायदों बिथांमोना जे समाव जेरैबायदि डिसिसन लानानै बिथांमोना जोंनि दोलोखौ सहाय खालामनो थाखाय ओंखारबोबाय। बिथांमोनखौ आङो दतमा स्पेसियेलि दतमा बिटिसि समस्तिनि एमसिएलए हिसाबै आरो बिटिसिनि इएम हिसाबै आङो बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय बरायनानै लादों। आसा खालामदों बिथांमोननि जे सहाय सुजुगिता, बिथांमोननि जे हेफाजाब, बे हेफाजाबजों निस्सय गोरलैयैनो जोंनि बिजाथिया देरहागोन। आरो क'क्राझार डिस्ट्रिक्ट हिसाबै जों 5 समस्तियाव जोङो देरहासारगोना एकदम रोखा। आरो जोङो बिपिएफ हिसाबै 11टा केन्डिडेट होदों, बे 11टायावबो जों देरहासार जागोन। जोंहा रायजोफोरनि सायाव बिसास दं, बिभिन्न जाति जनगोष्ठीफोरनि सायाव जोंहा बिसास दं। जोंनि बिपिएफ राजनितिक दोलोनि जे 11 जन जे केन्डिडेट बिथांमोना गोरलैयैनो देरहागोन। रायजो राजा बिथांमोनखौ गोरलैयैनो सहाय खालामनानै देरहासार खालामगोन। आरो बिटिसि बासि हिसाबै 15टा एनडिए हिसाबै जोङो मानो होनबा जोङो एनडिएनि एलायन्स पार्टनार हिसाबै बिथांमोनखौबो जोंनि बिपिएफ राजनितिक दोलो आरो बिजेपिनि माखासे सापर्टारफोर निस्सय एनडिएनि बिजाथि हिसाबै बे 3खौबो जों गोरलैयैनो देरहासार होनो हागोन बा रायजो राजाया देरहासार खालामगोन होननानै जोंहा दृढ़ बिसास दं।